गसाइगावनि श्रीरामपुराव गोबां बिबांनि सिगुन दंफां हमदों। 30 नं राजा लामायाव सिमालटापु पुलिसा सिग्रोमनानै 15 लाख रांनि सिगुन दंफां हमदों। डिमापुरनिफ्राय कलकाता फारसे लांदोंमोन सिगुन दंफां। UP 55T 2401 नंनि ट्राकआव जुंखाम खोबनानै लाबोखोमादोंमोन। ट्राकजों लोगोसे सिगुन दंफां हमनानै सिमालटापु पुलिसा ट्राक सालायग्रा उपेन्द्र कुमार जेसवालखौ जेरायाव दोनो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैनानै दं नामा? गावनि देहानि सायाव सानाय सुनायखौ लानानै दुखुआव दं नामा? नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा दासि। जुदि दं, नोंथाङा गोख्रैनो सुलाद लादो। गोजोनथाव खौरां! SI निउर'थेरापि सेन्टार। बेयाव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनायखौ फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय आरो बायदि बायदि रोखोम सानाय दंब्ला गोरलैयैनो फाहामनो हागोन। बे SI निउर'थेरापि सेन्टारा चिरां जिल्ला बेंटल गला नं 5 आव दं। फै बिदिब्ला मोनथिनो थाखाय जानबुं नम्बराव कल खालामनि। जानबुं नम्बर 7620160459 आरो बे नम्बराव कल थाङाखैब्ला 9476977956 आव गोख्रैनो सुलाद लादो।